नै जोंहा बोराय बुरै माबा खाफैदों आरोना थास'बो बे बेखौ मा होनो मैस्रुम ना मैसुम होनो आं मिथिला आरोना। जायखिजाया हाग्रा बिलाइ बे थास' बिलाइ बिदि खादों आरो अमानि थाखाय। जोंहाथ' सेरेब माने जुमाय सावा नालाय, बेनिखायनो माने हाग्रानि माने अमाया जाखौ जायो माने बेखौ संनानै होयो आरोना। बेनि थाखायनो नागिरनो फैदोंमोन बोराय बुरै। ओमफ्राय बिथिं दा हासबेन्डआ माबा खागासिनो दङ आरो आक्सा बिलाइ, माने आक्सा बिलाइबो खादों, थास'बो थास' मुराबो नै मा होनो इखो मामोनलाय इनि बुरा देमा, बुरा देमा थास' इखो गायनो थाखाय लादों। ओमफ्राय नैबे आक्सा बिलाइ अमानोबो जायखिजाया हल्दार मनादों मनासे जाबाय आरोना। अमानिबो आक्सानिबो मानसिनिबो खागासिनो आरो खाखाङाखै एसे एसे बारा मोजां नंला इ फोथाराव। ओइ जा ओरै खर'आव थांदोंमोन, फैबाय दा गेजेर खन्द'आव दं। ओइ ओरैजा गय बारियासो न', बे जाबाय सिमलि दंफां। फागुन फागुन फागुनाव साजायगोन दंफांनि मामोनलाय दंफांनि गोरलै बिलाइ ना सिमलि बिबारमोन, बावलायलांबाय आं मेथाइखौ खनलाय। बे जा गिदिर बेखिनि आरो फोथार गेजेराव आंबो हाया मा मेन्स माबा जानायजों उदै सानायजों, थेवबाबो माने खानाय मानसि गैया नालाय फैबाय आं हायाबाबो उपाय गैया आरोना। आबादारि हौवादों हाबा जायोब्ला दा नोंथांमोनाबो बिदिनो खस्थ' मोनगोन आरोना। खस्थ'आ बांसिन आबादारि हौवाफोरजों हाबा जायोबा। सिरि सिरि मिनिखोमाबाय दों बुंनायखाय मार खस्थ' होखायो आंनो, बेनिखायनो आङो भिडिअ'बो बानायबाय थानो हाया। भिडिअ बानायनो होननानै रेडि जाबानो अ बिहामजो होनना गाबज्रि फैगोन गामिनि सोरबा सोरबा हाब बाजै होनना गाबज्रि फैगोन। बेनि थाखायनो भिडिअ बानायनो सम मोना आरोना। दा मा बुंनो मानसिनि न'आव मानसिया फैयाबा नङा होमबा, बिदि आरोना। थ' लोगोफोर आं बेखौनो दिन्थिनो होननानै भिडिअखौ लादोंमोन आरोना एसे माने नोंथांमोननो आं फैनाय बाजिनो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायबा नुखानाय बायदि होनलाय आंजों फैफानाय जाहैबाय नालाय, बिदि जायो आरोना। थ' बेखिनियानोसै, बाय बाय।